बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि जासिहरनाय जाबाय। आं दा डिउटि फारसे थांगासिनो दं। दिनै रिक्सायाव गाखोदों सासे आदानि, बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि। गुवाहाटीयाव रिक्सा सालायो, माखासे बोसोर जाबाय। बेसेसो बोसोर जाखो? 25 बोसोर। बिथाङा बुंनाय बायदिब्ला 25 बोसोर जाबाय गुवाहाटीयाव रिक्सा सालायनाया। गोसोखौ जोबोद मोजां मोनो बेबायदि जोंनि हारिनि मानसि लोगो मोनोब्लाथाय। आदाया 25 बोसोर जाबायनो गुवाहाटीयाव रिक्सा सालायनाया। बिथाङा जाबाय बाक्सा जिल्लानि। गामिनि मुङानो जाबाय बामोनदबा। जोबोद मोजां।